Hello everyone, Khulumbai. I'm Sanjanavlog channel of Pink Cancer Borah थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै मोनसे रिएक्सन भिडिअ लानानै फैलायबाय बे रिएक्सन भिडिअआनो जादों एसामिस भिडिअ सेरें कय ओमफ्राय बे मेथाइखौ खनदों सुमि बरा नङा पापरि गगoi ओमफ्राय बेवहाय एक्टर एक्ट्रेसआ दङ सुमि बरा ओमफ्राय सुभ्रनिल स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा नायलांदो स' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बे जोंहा आबैया आरो लोगोफोर अर सायगासिनो खाथियाव अर सायदो गोजांदो नालाय ओंखायनो अर सुनानै लादो ओमफ्राय सायगासिनो जोङो स' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Sereng koi lagile bukote joy sage toya sili koli jate khoi Sereng koi lagile bukote joy sage toya sili koli jate khoi roi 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 tu loi sa roi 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 tu loi sa Sereng koi lagile bukote joy sage toya sili koli jate khoi Khajili premore ghor morome tate uki mare goi morome tate uki mare goi umure hiyate toy buani piritir no tate no khelibo morobor pansoi hoy tate no khelibo morobor pansoi hoy roi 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 tu loi sa roi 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 tu loi sa Sereng koi lagile bukote joy sage toya sili koli jate khoi Sereng koi lagile bukote joy sage toya sili koli jate khoi स'
स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला नायबानो जाबाय मोजां नांदों भिडिअखौ नायनानै एसामिसफोराबो दाना मोजां मोजां भिडिअ दिहुननो हाबाय ओमफ्राय मेथाइफोरखौ मोजां मोजां दिहुनबाय आरो बिसोरबो सिगांथ' मोजांखौनो दिहुनामोन बारा स' लोगोफोर भिडिअखौ नायाखैब्ला नायबानो जाबाय नोंसोरबो स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै कमेन्टआव हरबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ जोंहा आबैयानै अर सायगासिनो गोजांनानै उन्दुनो ओंखारदोंनो खैबार बासिबाय स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय आबै बाय बाय ओइ इथिं बाय बाय इथिं नाव बाय बाय लास्ट आबैया स' बाय बाय